गिबिसिनथारावनो गोथां आरो सैथो इसोर जिसु ख्रिस्ट'खौनो हाजासे हामबाय होदों आरो नैथियाव जायफ्रा बे भिडिअखौ नायलांगोन नोंथांमोन बयनोबो आंनि बे गोजोननाय आरो हामबाय होनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद गोनांथार जागोन, बेनिखायनो भिडिअखौ रावबो नायजोबालासिनो थांनो नाङा, नायजोबनायनि उनावसो थांनांगौ। दिनै आङो बे भिडिअआव मोनसे आयदानि सायाव सावरायनो आखायाव लादों। बे आयदायानो जाहैबाय जों सोरगो रायजोआव माबोरै जोंनि न'खौ लुनो हायो आरो जों जोंनि मुंखौ सोरगो रायजोआव माबोरै लिरनो हायो बेखौ आं सिगांनि भिडिअआवनो खोन्थाखांखाबाय। दिनै आङो खिन्थागोन जों सोरगो रायजोआव जोंनि न'खौ माबोरै लुनो हायो। सोरगो रायजोआ जोबोद गेदेर आरो जोबोद गुवार। सोरगो रायजोनि बिफां लाइफांफ्रा बे बुहुमजोंनो समान जायो आरो सोरगो रायजोनि न'फ्रा बे जों थानाय बुहुमजोंनो समान जायो। गंसे न'आनो बेबायदि जखानि गिदिर। सोरगो रायजोआव थानाय लैथोमा आरो हाजोफ्रा बे बुहुमजोंनो समान, बे बुहुमजोंनो समान साइजनि गिदिर जायो। बेनिखायनो जोङो सोरगो रायजोआव जोंनि दोहोनखौ बुथुमनो नांगौ। सोरगो रायजोआव जोंनि थाग्रा न'खौ जों लुनानै लानो नांगौ आरो जों बे बेसेबांबा गिदिर आरो गुवार सोरगो रायजोआव जोंनि न'खौ लुनो थाखाय सोरगोनि गेजेर जायगायाव जोङो लुनोब्ला जों दिनैनो बुहुमाव गोख्रोङै आरो जोबोद गोरायै जोङो मावनो नांगोन। भिडिअआव गोबां बाथ्रा बुंनो हास्थायाखै, थोंजोंनो आङो भिडिअखौ जागायलांनो सानबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै लानो आखायाव लादों। गोथार बाइबेलनि 1 जहन 2 बालाब 15 सारि। संसारखौ एबा संसारनि मुवाफोरखौ अननो नाङा। बिफानि अननाया संसारखौ अनग्राफोरनियाव गैया। गोथार बाइबेलनि माथाय 6 बालाब 19 21 सारिसिमखौ फरायलांनि। बेवहाय ओरैबायदि बुंदों, नोंसोर हायाव गाव गावनि थाखाय दोहोन बुथुमनो नाङा, जेराव गुन जायो आरो मारामबो खायो आरो जेराव सिखावफ्रा हाबो आरो खावो। नाथाय नोंसोर गाव गावनि थाखाय सोरगोआव दोहोन बुथुम, जेराव गुन जाया मारामबो खाया आरो जेराव सिखावफ्रा हाबनानै खावनो हाया। मानोना नोंसोरनि दोहोना जेराव दं बेयावनो नोंसोरनि मैखुनाबो थागोन। बाइबेल सिरिखौ बयबो रोखायै बुजिनो हाखाबाय, बेनिखायनो आं बेखौ आरोबाव बेखेवनानै खिन्थाबावनो थाखाय आङो गोसो जायाखिसै। लोगोफोर, दानिया जों सोरगोनि दोहोनखौ माबोरै बुथुमनो हायो आं बेनि सायावसो रायलायनो सानबाय। लोगोफोर, सोरगोनि दोहोनखौ बुथुमनाया संसारनि दोहोनखौ बुथुमनायनिख्रुइ एसे आलादा जायो। संसारनि दोहोनखौ माबोरै बुथुमनाय जायो नोंसोर बेखौ लोगोफोर मोजाङैनो मिथिखागौ। नाथाय आं बे भिडिअआव खालि सोरगोनि दोहोनखौ माबोरै बुथुमनाय जायो बेखौसो आं रायलायनो सानदों। बेनिखायनो आं बे समावनो खिन्थालांनो गोसो जाबाय। जायानो बैफोरखौ मावनो हागोन बिथांमोननि लागै इसोरा सोरगो रायजोआव न' लुनानै दोनगोन आरो न' लुगोन अरायनि थाखाय। आरोबाव जायानो बैफोर खामानिखौ बयनिख्रुइबो बांसिननिफ्राय बांसिन मावगोन बिथांमोननि न'खौनो इसोरा सोरगो रायजोनि गेजेर जायगायाव बांसिनै लुनानै दोनगोन। फैदो बिदिब्ला बै खामानिफ्रा मा बेखौ जों नायलांदिनि। नोंथांमोननो आं स्क्रिनाव फारि फारि होनानै दिन्थिलांखाबाय, नोंथांमोनाबो फरायदो, आंबो फरायनानै होलांनो हास्थायबाय। सेथि, इसोरनो दान आरो टाइट होनाय। नैथि, मानसिफोरनो इसोरनि जिसुनि सोमोन्दै खिन्थानाय। थामथि, गुबुनफोरनि थाखाय आरज खालामनाय। ब्रैथि, जेबोला सासे सुबुंनि जिउखौ जिसुनियाव लाबोनानै बासायनो हायो। बाथियाव दङ जेबोला नों गुबुननि थाखाय मोजां मावो। दथियाव दङ इसोरनि गासै हुकुम आरो बोसोनफोरखौ मानिजोबनाय। बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरगो रायजोआव न' लुनो लुबैयोब्ला बेफोर खामानिफोरखौ मावदो आरो बेफोर खामानिखौ गोसो होनानै मावलांदो। बेफोर खामानिफोरखौ मावोब्ला इसोरा जखा सुनानै सोरगो रायजोआव नोंनि न'खौ लुनानै होगोन। नोंथाङा दानिफ्रायनो इसोरनो दान आरो टाइट होनो सोलोंदो। मानसिफोरनो इसोरनि जिसुनि सोमोन्दै खिन्थादो। गुबुनफोरनि थाखायबो आरज खालामदो गोसो गोथौयै आरो नंगुबै गोसोजों। आरो सुबुंनि जिउखौ जिसुनियाव लाबोनानै बासायनो नाजादो। जेब्लायबो नों गुबुननि थाखाय मोजां मावदो। इसोरनि गासै हुकुम आरो बोसोनफोरखौ मानिजोबदो। लोगोफोर, बैफोरनोमोन सोरगो रायजोआव गावनि न'खौ जिसुनि दारै जोङो लुनो हानायनि राहाफोरा।
आरो बै खामानिफोरखौ मावोब्ला इसोरा जोंनि लागै सोरगो रायजोआव जखा सुनानै न' लुनानै होयो आरो बै न'आ अरायनि थाखाय जों थैनायनि उनाव थागोन आरो बे न'आ मालाबाबो बायाबो जियाबो मारामबो खाया होननानै बाइबेलावनो बुंखादों। भिडिअ'आ गोलाव जागोनखाय बाथ्राफोरखौ आरोबाव गोलाव बुंलांबावनो हास्थायाखिसै। जायफोरा बे भिडिअ'खौ नायबाय बिथांमोननि थाखाय जोबोद गोबां लाब जाबाय होननानै आं सानो। बे समावनो आङो भिडिअ'खौ दोनथ'नो हास्थायबाय। खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव थानाय इसोरा गेदेर बोर होथोंसै। गोजोन्थों।